नि थाखाय एसे बेबस्था लानांगायसै दामोथ' गोसो दङरा होमबा जों दिनै नै आलुखौ दिनै लोगो मोनलायबाय मोनलाय नै बर'फोरखौ लोगो मोननिया खनसेनि थाखाय निमाहा होदोलै आलु हेल' लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव बरायलायबाय लोगोसे सोर दंफायो नोंथांमोना थाम्बनेलआव नायनानै मिथिखाबाय दिनै दङलाय आंजों लोगोसे आलु बिथां ना दिनै जोङो आलुजों आंजों ओमफ्राय नै जोङो लोगोफोर दङ दिनै जोङो मोनसे हाजोआव थांसिगोनलाय ओमफ्राय बेयाव ओरैनो जास्ट भिडिअ ओरैनो बानायहैनोसैलाय ना ओमफ्राय दिनै आलु माबायदि मोनदों गोसोखौ गोबाव समनि उनाव लोगो मोनलायबाय हेन्डसेक लाग्रोबाय वेलकाम आंनि भिडिअ वेलकाम ओमफ्राय माबायदि मोनदोंलाय गोसोखौथ' जोबोर मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला एथ' हाग्रा गेजेराव आं नोंसोरखौ लाबोनाय जादों आरोना नोंसोरथ' फैफेराखैमोन जानो हागौ बे हाग्रा गेजेरावहाय मानो होनना बुङोब्ला बे हाग्रा गेजेर जाहैबाय सिखोना जाहारनि जायगा आरोना लोगोफोर बेयाव नोंथांमोना बारा फैबाय थानो हायोब्ला सोरबा फैनो हायोब्ला जोंनि माबायावहाय सोंगोरनानैसो जों हाबफैनो हागोन आरोना मानो होनना बुङोब्ला जोङो एसे स्ट्रिक्ट जागासिनो दङ मानो होनना बुङोब्ला मैदेर दावदेरनि थाखाय एसे बुंनानै होदो सारानो दा नुखाबाय नोंथांमोना नै बैयाव दंफांफ्रावहाय आङो देखायबाय ओमफ्राय आलुखौ लोगो मोनबाय गोसोखौ खुसि जाबाय आलुआ जोंखौ गोसोखाङोब्रा हाब गोसोखाङो दा आंनि साइकेल खावग्राबो मटर साइकेल खावग्राबो नै बेनो ने दा लोगोफोर जोङो स्टार्ट खालामजोबबाय आरोखि ना आङो ओमफ्राय मा बुंहरनो सानो आंनि भिउवार्सफोरखौ आंनि नायगिरिफोरखौहाय गोबाव सम जाबाय आंनि भिडिअ नोंथांखौ नुयिया मोजां मानो होनना बुङोब्ला जों बेबायदि भिडिअ लाबोबाय थानो खुब एसे गोजान जानायखाय जोङो एसे भिडिअखौ जोङो लाबोनाय जानाय नङा मानो होनना बुङोब्ला जोङो जास्ट फिल्मनि थाखायल' जोङो फैनाय जादों आरोना नोंथांमोना फिल्मखौ नायनो मिथिखाबाय जानो हागौ गावबुरायाबो जोङो सफैयाखिसै मानो होनना बुङोब्ला जोङो बिफाया सफैदों बिफाया सफैदों औ नै बिथाङानो जाहैबाय जोङो आंनि माबा खावग्राखा बिथांखौ आङो सिलायल' देखायनाय जायो आरोना मानो थाखाय सिलाय देखायनाय जायो बिथाङानो बुंनानै होदो एसे माने बे फिल्मावहाय जों सर्ट मुभियावहाय आलुनि साइकेलखौ आं खावनाय जादों आरो मटर साइकेलखौ ने बिनि थाखायनो बिथाङा आंखौ दिनैसिम गुसुं देखायबाय थायो आरो ओमफ्राय बेयाव नैबे हाग्रायाव हाबनायजों लोगोसे बुहुत रिस्कि आरोना दा बेयावहाय हाग्रा होनब्लाथ' नोंथांमोना मिथिखायो नै बेयाव ओरैबायदि रिस्कि नै बेबायदिनो जोंनि आबौ बोराइया गोदोनि मानसिफ्रा आबौ बोराइ होननानै बुङो नै बेबायदिनो नैबे दंफां गिदिर गिदिरनावहाय अट'मेटिक नोंथांमोना दङ होनना मिथिखागोन आरोखि नै बिनि सेम्पोलावनो नायदो बेफोरो नै जोंनि आबौ बोराइ बिखुं खुरनायनि इयो ओमफ्राय जोङो गोबां दङ फट' लागासिनो दङ नायदो नै लोगोसे आलु दं दा ओमफ्राय ओरैबायदि जोंजों लोगोसे नै आलुआ नै बेफोरबायदि हाजोफ्राव फैनानै गाखोफैदोंना गाखोफैयाखै आङो सोंनायनोसै आलु ओमफ्राय आलु नोंथाङा बिदि एसे गिदिर हाग्रायाव फैनानै माबायदि मोनदों दायो मोजां मोनदों दा ने ओमफ्राय होद गिबाय नामा आलुआलाय गियाखै दा गिनो नाङा ओमफ्राय जोङो आबौ बोराइखौ नुला नों दा गिलाय दे आबौ बोराइखौथ' नों नुखाबाय दा दंफां मानि फुद्रुनायखौहाय दा लोगोफोर ओरैबायदि खस्थ' गाखोदोंमोन गोजौआव ओमफ्राय दा जों नै ओंखारफिनबाय दस्रायाव थांसिगोन आरो जोङो दा दस्रायाव एसे भिडिअ लाहैनो ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो आलुनि एसे डिरेक्सन होनाय नायनि लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंनो ना आलुनि डिरेक्सना मा जायो नायनोसै आलुआ नै गावग्रा लाबाय खिफिग्रा ओमफ्राय आलुनि डिरेक्सन बायदि नै ससे बानायसिगोन आरोखि आलु दे नों खोन्थादो एसे माबायदि खालामो नायदो नै मानो होनना बुङोब्ला जों फिल्म बानायनो होननाया दिनै जोङो बानायसिगोन बेखौ गावथारगोन आरोना फिल्माव औ गावथारगोन ने बा गिदिर मावदोंबा आरोना बेनि थाखाय आं बेखौ लाबोनाय जादों बिथाङा मानि थाखाय मावदों एसे बुंनानै होदो भिडिअआवहाय आं माने आलुनि माबाखौ मा होनो खावना लांनाय जादोंमोन आरोखि साइकेलखौ बिनि थाखाय मावबाय आलुआ मटर साइकेल आलुआखौ नै दा हमना लाबोबाय दा बेखौहाय जोङो जेलाव गोख्रै लाङा गावसोदो जेलाव लांनायखौ माबायदि थुथाबमोन नों एसे एक्टिं देखायदोरा बारे देन्जार जायोलै नै लोगो आलदा दिनैनि भिडिअआनो आलुआ खान्दासो दैबाय दिनै माबायदि लाङो नै नायदो लोगोफोर दा बिदिनो जोङो खालामगोन नेनानै था लोगोफोर जोङो दा बिदिनो जास्ट क्लिप लागासिनो दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसे गोबाव समसैमो आङो माने इउटुबाव भिडिअ होआ आङो दिनै इउटुबाव होबाय आलुखौ लोगो मोनफिनबाय दिनै आलुखौ लोगो मोननानै एसे गोसोखौ गोजोननाय मोनलायबाय आरोखि बारे नै देन्जार मोदोमावबाय नामा गिनांगोनलै गिनांगोनलै नो आलुखौबा माने बिथाङा बिराद दा बर्थमान डेन्जार जानानै दं ने नै बेखौ होसोलांबावबाय दा जोङो सिखोना जोहोलावनि
काम्पायाव फैनायजों लोगोसे एसे भिडिअ लानायसै लोगोफोर ओमफ्राय हरै हनै फुजा खालामदों आं ओरैनो एसेल' देखायनायसै ओमफ्राय मानो होनब्ला एसे डिस्टार्ब जागोन दा फुजा खालामगासिनो दं नै गोबांनो बेबायदिनो आर'ज गाबफैयो आरोना नै ओमफ्राय दा बेनो जाहैबाय सिखोना जोहोलाव आङो सिगांनि भिडिअआवबो देखायखाबाय लोगोफोर दा जोङो एसे दस्रा जायगाजों थांसिगोन मानो होनब्ला बेयाव एसे फुजा खालामगासिनो दङ एसे उसुबिदा जागोन ना आलु थांथ'लाय बेयाव ओमफ्राय जोङो थांफिननोसै आलु ना माथो मोजां मोनफैबाय दा नोंथाङा आंलाय फैबाय थाग्रा जायगाखौलाय मोजां मोनखागोन एसे गोसोखौ गोजोन मोनबाय जिखुनु फैबाय ना फैबाय ओमफ्राय जोङो एसे दस्रायावहाय जोङो एसे दानि लोगोफोर मोसाग्रा हुदा दङ नोंथांमोनाथ' नुखाबाय ना आलु एसे मोसाग्रा हुदा दंखाय जोङो एसे दस्रा जायगायाव थांनानै जोङो मोसाहैसिगोन दा नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि भिडिअखौहाय ओमफ्राय बागि बयनिफ्राय बेंटल गेट ओमफ्राय जोङो नै आलुआ गोजोननाय लाबाय ब्रादारजोंहाय सिगां फैफेरबायमोन नामा फार्स्ट टाइम ना माबायदि ओरैनो जायगाया मोजां मोनदों ना अके थेंक इउ दे दा जोङो एसे दस्रायाव थांसिगोन आरोखि ना मानो होनब्ला ओरैबो गोबां मानसि दंफैयो दे दिनै नैबे सिखोना जोहोलावनि जिनाखि हा सुरास्टन ब्लक औ फेसआवबो नुगोन औ दे दा लोगोफोर जोङो एसे दस्रा भिडिअआव एसे बिजि थानायसैलाय ब्लग भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय ना माथो आलु औ बरिया दा बरिया जों इन्जय भिडिअ लानोसै दानिया जों बेरायफानो एसे इन्ट्रेस्ट मोनो ना मोना नोंलाय मोननो रा फैसाल' एसे होला इन्ट्रेस्ट जासिगोन ना आइया दा लोगोफोर बाय बाय उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन जोङो दायो रिल्स इदिनो मोसासिगोन रिल्स बायदिसिना बानायग्रा हुदा दं नालाय ना माथो बानाया ओमफ्राय ब्रादारा जोङो दिनै नैबे सिखोना जोहोलाव जिनाखि नेसनेल पार्कआवहाय फार्स्ट टाइम फैनानै मा जाद मोनखो ओरैनो नुबाय नुनायाथ' दंफां दङ दंफां लाइफां दङ औ गुसु आरो गुसु बरिया थेंक इउ नायदो नै